हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। जों दिनै तामुलपुर बाजाराव थांगासिनो दं। भिडिअखौ जोबजासिम नायलां। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला आंनि 15W बड' चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लेट्स गो। बाजाराव सफैबाय। बाजाराव सला नायगासिनो दं। बबेयाव दा सला मोजां मोनबाथाय लागोन आरो ना जोङो। बेयाव जाय जों दा बाजाराव फैगासिनो। माने दखानियाबो जगासिनो, दखानिया सोंबाय दङ जोंखौ